खुलुमबाय आं बयखौबो आंनि अनजिमा बर' कुकिं चेनेलाव। ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोनजों आरोबाव मोनसे रेसिपि शेयार खालामनो नागिरदों, बेनो जाहैबाय पक'रि। ओमफ्राय आं दायो पक'रि एवनो नागिरदोंहाय। अखा बोथोर नालाय बेलासे, ओंखायनो जों जानो नागिरदों। ओंखायनो लोगोसे नोंथांमोनजोंबो आङो बे पक'रिखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनो नागिरदों आरो। ओमफ्राय दा बे पक'रिखौ माबोरै एवो, मा मा माने मा मा बुस्थु नांगौ, मा मा, आं बेखौ नोंथांमोननो देखायनो सानदों। ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो देखायनोसै। दायो आं पक'रि एवनो थाखाय मा मा बुस्थु लानो नागिरदों, बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै। आङो बेखौ बान्दा कफि लादों, ओमफ्राय आङो आलु लादों, ओमफ्राय अनियन, ओमफ्राय बानलु, ग्रिन चिलि, ओमफ्राय रेड चिलि पाउडार, ओमफ्राय जिरा पाउडार। ओमफ्राय आङो आलुखौ बे डाइसजों आङो फिसा फिसा खालामनानै लागोन आरोना डाइसजों। नोंसोर आखाइजों लगायनाय बायदि जाया, ओंखायनो आङो आखाइजों लगायदों। किसुमाना सामसजों लगायो, नाथाय आं आखाइजों लगायनायखौ मोजांसिन मोनो आरो। ओमफ्राय बेखौ आङो आखाइजों बिराद मोजां लगायबाय। ओमफ्राय दायो आङो दै होनोसै। एसेबांबो दै नांखाला, एसेल'सो नांखासिगोन। ओमफ्राय जिखिनि दै नांगौ एसेबांखिनिखौ होसिगोन आरो आङो। ओमफ्राय दायो आङो रेड चिलि ओमफ्राय जिरा पाउडार बेखौबो होनोसै आरो। आखाइजों लागायजोबनोसै, आलुबासो साइस जासिगोन। जोंना लागायनाया जाबाय। दायो आं एवनो स्टार्ट खालामसै। स' नायदो माबायदि जायो, आं एवनो स्टार्ट खालामसै। सारायखौ जानहरबाय आङो। दायो साराया दुंबाय नालाय, ओमफ्राय रिफाइन थावखौ होबाय आरो। ओमफ्राय नै दायो जोंनिया रिफाइन थावा दुंबाय, ओमफ्राय जोङो पक'रिखौ हरबाय आरो मोनसे मोनसेनो। ओमफ्राय माबायदि जागोन, मोजांखौनो जागोन बायदि मोनदों। जाबाय थाखायो नालाय, मोजाङानो जाखागोन। स' नायदो दायो। नोंसोरो बेखौ पक'रिखौ पियाज बायदि दाब्लाबो हरजायो बा गथा गथा खालामनानैबो हरजायो, खिन्थु जोङो माने पियाज बायदि दाब्ला दाब्ला खालामनानै हरदों आरो। स' दाथ' होबायानो, स्टार्ट खालामबायानो। स' माबायदि जायो नायनायसै आरो। ओरैनोथ' जों जाबायानो थाखायो, मोजां नाङो। नोंसोरबो जुदि मोजां नुयोबा ट्राइ खालामबानो जाबाय। बायना जास्लायस्लाय न'आव खालामना जानाय बायदि जाया। जोंना रेडि जासिगोनानो नै पक'रिया। पक'रिबो होनजाबाय, पियाजिबो होनजाबाय। बिराद मोजां मोजां कालार जाबाय। बेफोरबायदिखौ गोजां बोथोराव बांसिन मोजां नाङो बानायना जानो। दखाननि एकदम पक'रि मोनामफैथारदों। फाइनालि दायो जोंनिया रेडि जाबाय। ओमफ्राय दायो आं बेखौ फ्लेगाव खांबाय। ओमफ्राय दायो खांनानै जानोसै आरो, माबायदि जायो। स' नायदो। स' दायो आं जानो स्टार्ट खालाम। बेयाव आलुनिबो फ्लेभार फैदों, बान्दा कफिनिबो फैदों, माने जेसेबां होदों पियास सिरि बुहुद मोजां फैदों आरो। स' दायो जानोसै आङो, बुहुद मोजां नांदों। नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय न'आव माबायदि नांगौ। आंथ' बुहुद मोजां नांदों, सिङावबो बिराद मोजां मोनखायो नै। ओमफ्राय नोंथांमोनाबो ट्राइ खालामदो न'आव, जानाय नायदो आरो बेलासि बेलासिबा, अखा बोथोरबा। स' नायनायनि थाखाय thank you. एसेनोसै आंनि दिनै भिडिअआ। बाय बाय।